dang nungko si phajang nang karana si phajang jo gakhir baidi karana bikho nungko jahogon salah एसेबां गिदिर नामा मा बाल बायदि खालामनानै लायो एसेबां गिदिर ओमफ्राय बेखौ लानानै पुरा समाव भिडिअ खालामबाय थासिगोन आरो हा नोंनि हिनजावनि मा गाइखेर गैया नोंनि आब'नि गाइखेर गैया नोंनि बिमानि गाइखेर गैया नामा हा एसेबां फायना हिनजावफ्राहाय हा बेफोरबायदि बुस्थु खालामगोन गिदिर बानायगोन साला आसामनि मानसिफ्रा गला गाइखेरखौ लोंजोबनो हानाय नङाबाला जेसेबांबो आसामाव मानसिफोर दंना जुदि इसोरो गाइखेरखौ एकदम बेसेबा बुरजा लोंबाबो ना सासे मानसिया 5 लिटार 10 लिटार लोंबाबो बिनिफ्राय गाइखेर फोजोबनो हानाय नङा ओइ सयमा बांग्रा साला नों आंनि भिडिअखौ मानो रस खालामदों हा रस खालाम एफा गाज्रि बुंबाय नोङो हा नोंनि हिनजावनि मा गाइखेर गैया नोंनि आब'नि गाइखेर गैया नोंनि बिमानि गाइखेर गैया नामा हा आंना गाइखेर गैया देर मा जाखो नोंहा साला सयमा बांग्रा नोंनि लोदैखौ बे नुबायना बिजों नोंनि लोदैखौ फिसखिनासो नोंखौ जाहोगोन सयमा बांग्रा साला बयथाला नोंखौ र' नोंखौ सयमा साला माबार डिलेट खालाम माबार डिलेट खालाम नोङो रस खालामो आङो जेबो बुङा मा एसे गाज्रि बुंबाय आरो एफा जुम खालामनानै होबाय आरो मा मुलि लागायदों नोंनि हिनजावखौ मुलि लागायना हो आंना अरिजिनेल मिथिबाय नोङो अरिजिनेल जेबो मुलि लागायाखै गेदेर साइ दङ आरो मा होनदों गाइखेर नांगौबा 20 थाखा आंनो कन्टेक्ट खालाम नोंनि सयमा बांग्रा नोंखौ मोनबा नोंनि लोदैखौ एसे हासगोन नोंखौ साला नोंखौ मोनबा नोंखौ एसे होगोन लोदै जाग्रा साला माबार फट'खौ डिलेट खालाम नोङो मा सानदों आङो जेबो बुङा हा गाइखेर नोङो लोगोदों नोङो सि फाजोंनो ओंखारोना सि फाजों गाइखेर बायदि ओंखारोना बिखौ नोंखौ जाहोगोन साला नोङो गाज्रि बुंबाय आंबो गाज्रि बुंबाय नोंहा दङबा खुगा आंहा खुगा गैया हा दाउला साला सैमानि खिस्तु जाग्रा सैमानि लोदै बेगरखौ जाहोगोन नोंखौ साला नोंखौ मोनबा बिजों नोंनि फान्थावखौ बिजों एसे जाहोगोन